लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आङो दिनै मोनसे स्पेशल मिथाइ बानायनो नागिरदों बियो जाबाय गणेश बाबानि फेभरेट मिथाइ आरो बे मिथाइखौ महाराष्ट्र बांसिनानो माराठी मानसिफ्रा बानायो गणेश बाबानो गणेश फुजायाव होयो बेनो जाबाय मोदक मिथाइ आंबो मोजाङै बानायनो रोङा मा होनो मबाइलाव नायनानैसो खेबसे बानायबाय आरो आं गणेश फुजायाव खेबसे बानायदोंमोन बेनिफ्राय बारा मोजाङै जायाखै माइरङा आथा आथामोन नालाय बेनिखायनो माइरं गोरलैमोन आथा आथा जादों बेनिखायनो मोजां जायाखै ओमफ्राय दिनै आं सेकेन्ड टाइम बानायनो नागिरदों बाबाया जानानै बिराद मोजां मोनदों आरो ओमफ्राय खालि मोदकल' जानो बुंबाय थायो बेनिखायनो आङो दिनै बानायनो नागिरदों सेकेन्ड टाइम आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदों प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालाम बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांदो आङो दा मोदक मिथाइ बानायनोसै माबायदि बानायो नोंथांमोना नायलांबाय थादो आं बारा मोजाङै रोङा आरो मबाइलावसो नायनानै सोलोंनाय नालाय मोजां जायो गाज्रि जायो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय दा बानायनोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो होनब्ला लोगोफोर आङो मोदक मेथाइ बानायनो थाखाय मैया हरावनो सोमखानानै दोनदोंमोन आं माइरंखौ ओमफ्राय बेखौ दा अन गुन्दै खालामनानै लागोन बेनिफ्राय नैबेखै मोदक मेथाइनि स्टाफिंनि थाखाय नारिखल बेनिफ्राय गुर हानानै लाखाबाय बेनिफ्राय गाइखेरबो नांगौ नालाय ओमफ्राय गाइखेर लाबाय ओमफ्राय आं मिक्सार मेसिनावसो गुन्दै खालामगोन आरो अनखौ ओमफ्राय नै रेडि खालामनानै लाजोबबाय दा अन गुन्दैखौ खालामग्रोनोसै सारायाव दै एसे होनानै लाबाय बेनिफ्राय घि एसे होनोसै गाइखेर एसे होनोसै सिनि एसे होनोसै एवनाया जाबाय दा बेखौ गुसु जाबाथाय बानायसिगोन आरो स्टाफिंनि थाखाय नारिखलखौ बेयाव माबा खालामनानै लानोसै आरो ग्राइन्ड खालामनानै लानोसै नारिखलखौ फिसा फिसा हानोसै गुसु जाबाय बेखौ दा नानोसै बेयाव स्टाफिंनि थाखाय घि एसे फुननानै लाबाय बानायनानै दोनसिगोन आरो दा बेखौ ओरै खालामनोसै So
बाराद्राय जाबाय वाव delicious गुरखौ एसे एसेल' नांगौ जि मोजां जाबाय पारफेक्ट जादों एकदमबारे सौदावदों ना नायनोसो बानायनो नालाय बारा मोजाङै बानायनो रोङा लोगोफोर जाबाय दा बेखौ दै गुदुंनि सायाव होनोसै खाथिदोंनाय बारा मोजाङै जायासै आरो फार्स्टआव बानायनाया नै थेवबो जासाबबाय नै गामलायावनो दैखौ आङो फुदुंनानै दोन्दोंमोन आरो दैया दुंबाय जेबो बासन गैया जि मोन्दों बेयावनो खालामनोसै ओमफ्राय दा बेखौ गामलानि सायाव ओरै दोननोसै खफ'जों मोनबाय थासिगोन आरो होमबाना बेखौ 10 मिनिटसो दोनगोन आरो दैनि खफ'जोंनो मोनबाय थासिगोन मम'खौ जेरै बानायो बेबायदिनो आरो बेबो बिराद मोजां जानो बिराद गोथाव जायो आरो हेल्दिबो खोबनानै दोनथ'नोसै दा बेखौ 10 मिनिटसो वाव मोजां जाबाय ना खांनोसै दा 10 मिनिट जाबाय आरो जि मोजां जाखाबायना बंधन के मुटियारा पटोला बनके कन्ना दे विच पिपल पतियां पाही चूड़ा खनके बंधन के मुटियारा पटोला बनके कन्ना दे विच पिपल पतियां पाही चूड़ा खनके मेरे सोने सोने गोथाव जाना जायाखै बाबा फैदो जानोसै ना जोंहा बाबानि फेभरेट मिठाइ आरो बे जानो बिराद रायमोन गोबावनिफ्राय मोनजानाय नाय टेस्टी टेस्टी जादों जायाखै टेस्टी जादों ना जादों गुदुं गरम टेस्टी होनलाय वाव टेस्टी ना जा टेस्ट खालामना नायनोसै आङो माबायदि जादों बेनिफ्राय दिनै बे बानायनायनि मोनसे जाहोन दं आरोखि बाबाया जानो लुबैबाय थाखादोंमोन बानायनो सानबाय थाखादोंमोन खिन्थु दिनै जोंहा बिनानाव बागानपारा हाबा जाहैनाय आं दाख्लै थांनाया बेबो फैनायनि बाथ्रामोन आरो दिनै बेनिखायनो बानायनो नागिरदोंमोन आङो बे फैगोनखाय आङो जाहोनो नागिरदोंमोन आरो बानायनानै मोनजाफेराखैना बेबायदि बिसोरबो बानायफेराखै आंबो दिनै सेकेन्ड टाइम बानायबाय ओमफ्राय फैनाय जायासै आरो बिसोरा उदै सादोंनो बेनिखायनो फैनो हायासै आङो बिराद गोसोमोन आरो बेखौ बिनानाव फैगोनखाय आङो दिनैनि दिनाव बानायनो नागिरदोंमोन ओमफ्राय फैयासै नालाय दा ओमफ्राय बानायनानै जाबाय आरो जों बिनानावा उदै सानाय जादोंनो बेनिखायनो फैनो हायासै नङाबा दिनै फैनो नागिरदोंमोन बैसागुआसो फैसिगोननो गोथाव जादों बिराद गोथाव जाखादों आरो गावनो बानायदों गावनो बाख्नायगासिनो गोथाव जानायखौलाय जानाय बुंखागोन आरो नोंथांमोनाबो बानायनानै जानाय नायनाय गोथावथार जायो जेबो गोरा खामानि नङा इजिसो जेबो नाङा बायनाय मेथाइफ्रा लेथ्रा बानायो खिन्थु न'आवनो बानायनानै जानांगौ बिराद हेल्दिबो आरो बियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्ट खालामनानै खिथाहर आंनि मेथाइ बानायनायखौ माबायदि नुखो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो अन्नानै आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि थाखाय बाय बाय